गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम गिबि गिबियावनो बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि जानानै दिवालीनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। फैगौ 25 नभेम्बर खालार खालिनिफ्राय जोंनि बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशना 6थि बड' सिने एवार्ड बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। नैबे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन जोंनि बलिउडनि मुंदांखा सासे सिनियर एक्टर बिथां पद्मनि कालापुरी। दा बिथांजों लोगोसेनो नर्थ इस्टआव थानाय मुंदांखा डाइरेक्टर बा आर्टिस्ट बिथांमोनाबो बेवहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। जियानो जा बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय थोजासे रांखान्थियारि अनसुंथाइ होनानै जोंखौ मदद होनायनि थाखाय बिटिआर गभर्नमेन्ट आरो बिटिआरनि सिएम मानगोनां बिथां प्रमद बर' सारनिसिम बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि जानानै जोंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जियानो जाथों नैबे हाबाफारिखौ जोङो गुबुन गुबुन बोसोरफोरनिख्रुइ बांसिनै गाजा गोमजा आरो एसे गोजौ थाखोनि खालामनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। दा ओंखायनो बे जोंनि फिल्म एवार्डखौ जाहाथे जोङो नेशनेल लेभेलसिम थांनो हायो बिनि मोनसे स्टेप जोङो देग्लाय लानाय जादों। बे जाहैबाय जोङो बड' शर्ट मुभि गुबुन गुबुन समाव लाबोबाय थानाय बायदि देग्लाय जोङो बर'नि अनगायै आदार लेंगुवेज माने नर्थ इस्टआव थानाय गुबुन गुबुन बर'नि अनगायै गुबुन गुबुन रावफोरनि जा शर्ट मुभि कम्पिटिशन बे कम्पिटिशनखौबो होनाय जादों। आं आसा खालामदों बे हाबाफारिनि गेजेरजों थारैनो जोंनि नैबे जितु बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशना खामानि मावनो लानाय बियो माने फोसावजागोन आरो लोगोसे जोंनि बर'फोरनि हारिमुखौबो जों गुबुननो मिथिहोनो हागोन। दा नैबे हाबाफारियाव सिगांफोरनि बायदिनो जोङो मोनफ्रोमबो माने एवार्डीफोरनो जोङो प्राइज मानि होनाय जागोन आरो बे मोनफ्रोमबो एवार्डफोरखौ जोङो सिगांनि बायदि जोंनि माखासे बर'नि हारिमुआव बिहोमा होनानै दिनै जोंनिफ्राय रुंसारि जालांनाय जायफोर महरगिरिफोर दं बिथांमोननि मुङावनो होनाय जागोन। देग्लाय गोदानै जोङो मुं सोसनबावनाय जादों। मानोना बावैसो सिगांफोर जोंनि माखासे महरगिरिफ्रा हरखाबै रुंसारि जालांदों। दा बिसोरनि गेजेराव जोंहा हायना आलायारननि हायना बिथांजोआबो थांनाय बोसोरना देग्लायनि गेजेराव हरखाबै रुंसारि जालांदों। दा बिथांनि मुङैबो जोङो मोनसे एवार्ड होनाय जागोन। बेबायदिनो जोंहा आलारि बर' आरो बेजों लोगोसे कैलाश दिजु होननाय सासे जोंनि खोब मोजां सासे महरगिरि दंमोन आरो बेजों लोगोसे सिद्धार्थ दास जायखौ जों सिद्धार्थ पाप्लु होननानै बुङो बिथाङाबो जोंनि बर'फोरनि मिउजिकआव गोबां माने बिहोमा होलांदों। दा बिथांमोनखौ जोङो गोदानै एवार्डनि मुङाव थिसनफानाय जादों। दा आसा खालामदों बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि सावथुन दिहुनगिरि आरो जोंनि माखासे डाइरेक्टरफोर आरो ओंखारबोबाय थानाय जोंनि जा इयुन जोलैफोर बिथांमोना माखासे थुलुंगा मोननो हागोन आरो जों बेखौनो बुंगोन गुबुन गुबुन समावहाय बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशना बेबायदि हाबाफारि लाबोबाय थानायनि थाखायनो दिनै जोंनि जे बड' सावथुन बे बड' सावथुननि मान दान्दाया एसेबाबो गोजौ थाखोआव थांदों। दा देग्लायनि जोंनि शंकरदेब कलाक्षेत्रआव जानो गोनां दा 6थि बड' सिने एवार्ड बे सिने एवार्डनि गेजेरजों जों बेखौनो आसा खालामगोन जाहाथे आरोबाव फिन खनसेबाव जोङो आगानसे दावगाबावनो हागोन जोंनि बर' सावथुना।